दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो नैबे फैबाय थानाय जि बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिया 4 तारिखआव जानो गोनांमोन नाथाय नेशन वाइड लकडाउन बा कोविड-19 कर'ना भाइरासनि थाखाय बियो सम मथे खुंफुंजायासै बेखौ इलेक्शन कमिशना डिफार खालामनानै होबाय आरो बिटिसिनि आथिखालनि जि समफारि बियो दिनै जोब्बाय आरो जोबनायनि उनाव आसामनि जि मानगोनां राज्यपाल रायजो बेंगिरि बिथाङा दिनै राज्यपाल शासन होनायनि गेजेरजों बिटिसिआव मोनसे निउट्रेल एडमिनिस्ट्रेशन गुड गवर्नेंस आरो करप्शन फ्री गवर्नेंस होनो थाखाय जेरैबायदि मोनसे फोसावबाय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों आरो आसाम सरकार आरो राज्यपाल बिथांमोनखौ जोङो धन्यबाद जासिदों मानो होनोब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि राज्यपाल आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनोवाल आरो फाइनेंस मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननो जोङो साननैसो सिगाङाव लाइजाम लिरदोंमोन जे जिहेतु इलेक्शनखौ सम मथे खुंफुंनो हायाखिसै दिनै बेयाव गासैबो प्रसेसा कमप्लिट जाबायमोन मात्र पाब्लिसिटी आरो लोगोसे केम्पेन बेनिफ्राय भट होनायनिल' खामानिया बेयाव आद्रा जानानै दंमोन दा बेखायनो जिहेतु साफ्रोमबो दिनै रुलिंआव थानाय बा दिनै केन्डिडेट जानाय गासैबो केन्डिडेट बयहाबो इकुवेल अथरिटी इकुवेल राइट्स जिहेतु दङ इकुवेल स्टेटास दङ दा बेखायनो बयनिबो इकुवेलिटिखौ नायनानै सन्मान होनानै आसाम सरकारा बा राज्यपाला गावनि माने बेन्दोङाव पारा 16(2) नि गेजेरजों राज्यपाल शासन होनायनि गेजेरजों बेयाव मोनसे गुड एडमिनिस्ट्रेशन होनायनि बेबस्था लानांगौ होननानै जोङो दाबि दैखांदोंमोन आरो दिनै आसामनि राज्यपाला बे हाबाखौ मावफुंनायनि थाखाय जोङो साबायखर बावदों लोगोसे जेब्लानो बे कोविड-19 बा कर'ना भाइरासआ नर्मेल सिचुएशनाव फैगोन बा जोङो बेखौ फेजेननानै गैया खालामनो हागोन बै समाव जाहाथे जोंनि ओनसोलाव बा बिटिआरआव जाहाथे गोदानै डेम'क्रेसिखौ गायसनफिननो हायो फ्रेश इलेक्शन एनाउन्समेन्टनि गेजेरजों भटदान होनायनि गेजेरजों रायजोनि क्षमताखौ रायजोनो होफिननायनि बेबस्थाखौ खालामो बिनि थाखायबो जोङो फैबाय थानाय समाव आसाम सरकार आरो आसामनि रायजो बेंगिरिखौ थारैनो जोङो खावलायगोन दा बेखायनो दिनैनि समा जों मोनसे इमारजेन्सि लाइक सिचुएशन आरो बे समाव जाहाथे जोङो मोनसे निउट्रेल आरो गुड एडमिनिस्ट्रेशन करप्शन फ्री एडमिनिस्ट्रेशन जों मोननो हायो जों बेखौनो हास्थायनानै दङमोन आरो बिनि थाखाय आसाम सरकार आरो आसामनि रायजो बेंगिरिखौ फिन खेबसेबाव एबसुनि जानानै जोङो धन्यबाद जासिदों।